SM निउसनि नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय। दिनै जोंनि स्टुडिय'आव सासे आलासि हांख्रायनानै लाबोदों। बिथाङानो जाबाय इउटिउब चेनेल LK प्रडाक्शननि बिगोमा। बिथांखौ जोंनि स्टुडिय'आव हांख्रायनानै लाबोदों। आच्ছা, नोंथांखौ गिबियावनो जोंनि स्टुडिय'आव बरायबाय। खुलुमबाय गासैनिसिमबो। आच्ছা, नोंथाङा जे LK प्रडाक्शन इउटिउब चेनेलखौ खुलिबाय, बेखौ नोंथाङा माब्लानिफ्राय खुलिखो आरो मानि थाखाय नोंथाङा बेखौ खुलिखो? थोंजोङै बुंनो थाङोब्ला आङो बे चेनेलखौ 2017 निफ्राय आं खुलिजेनदों। आरो मानो खुलिदों होननानै बुङोब्ला बेनि एन्सारखौ आं ओरैबायदि होनो लुगैयो। जोंनि स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि बायदिसिना बाथ्राफोरखौ जोङो आजिखालि गुगोलाव नायगिरना मोना, इउटिउबाव नायगिरना मोना, आरो जोङो बिराद मालाबा प्रब्लेम फेस जानो गोनां जायो। जों माबा माबि बाथ्राफोरखौ, जेरै बेलेग लेंगुवेजनि बेलायाव जायखिजाया बुस्थुखौ नोङो इउटिउब आरो गुगोलाव नायगिरनानै मोनो, खिन्थु जोंनि बर'नि बेलायाव नोङो जिखिजाया बुस्थुखौ नायगिरना मोना। मोनफा मोननै मोनगोन नोङो, खिन्थु गुगोल दाना इउटिउबावथ' बाहाय मोननाय जाबाय, खिन्थु गुगोलाव मोना दाबो। दा बै बाथ्राफोरखौनो गासै बाथ्राखौ आं साननानै आं रोंनायखौ आं होयोबा, सोरबाया रोंनायखौ सोरबाया होयोबा इउटिउबाव कन्टेन्ट बानाय दा बर' हारिनि थाखाय बेयो बिराद मोनसे मुलाम्फा गोनां खामानि जागोन आं साननानैनो आङो जागायजेनदों आरो गुसुङै बेनो आरो। दा इउटिउबार हिसाबै नोंथाङा नैबे समाव गावखौनो बेसेबां फेमास जादों होननानै सानो? फेमास जानाय बाथ्राखौथ' आङो दा बारा बुंनानै नंलिया, बारा फेमास जायाखै होननानै आं सानो। खारन आंनि चेनेला दासो ग्र' जाबाय थादों, ग्रयिं होनना बुंनांगोन। दासो आंनिया माने 39,000 साबस्क्राइबार जादों आंना। बे हिसाबाव आङो बारा फेमास जायाखै, आरो आंनिख्रुइ गोबां साबस्क्राइबार गोनां इउटिउबार्सफोर दङ, बिथांमोननिख्रुइ आंहा रुजुनो थाङोब्ला आं फेमास नङा दा बुंनो थाङो आरो। ओरैनो नोंथाङा माने इउटिउबाव माने मा भिडिअखौ होनानै नोंथाङा बांसिन गोजोननाय मोनो? आंनि भिडिअआ जाबाय आंना इडुकेसनेल कन्टेन्ट होननानै आं जोबोर मोजां मोनो, आरो स्पेसियेलि आंना जाबाय इंलिश लेंगुवेजनि सायाव। एनि काइन्ड अफ कुवेश्चन्स एन्ड एनि काइन्ड अफ माने इंलिश रिलेटेड साबजेक्टफोरखौ आङो टपिकफोरखौ आङो होनानै मोजां मोनो आरो। इंलिश ग्रामार, इंलिश स्पकेननि सायाव बेफोर कन्टेन्टखौ आं होना मोजां मोनो आरो होयो आं। ओरैनो नोंथाङा इउटिउबार हिसाबै माखासे माने भिडिअफ्रा खुब भिउवार्स माने फैयो, माने बेनि उनाव मोजां मोजां कमेन्ट फैयो, आरो माखासेयाथ' बिराद माने गाज्रि कमेन्टबो फैयो, आरो बेखौ जोंबो मिथिगौ निउस पर्टेल सालायनाय हिसाबै। आচ্ছা, बेबायदि गाज्रि कमेन्ट फैयोब्ला नोंथाङा माबायदि फिल जायो? एक्चुअलि बिराद इउटिउबार्सफोरनि मोनसे बिराद डेन्जार एबा मोनसे बिराद दुखुनांथावना होनना बुङोबा बे नेगेटिभ कमेन्टआनो। बेबायदि नेगेटिभ कमेन्ट फैयोबा गोसोआ बायो, एकदम गोसोआ बायग्रेबलाङो। ओंखायनो आङो आंनियावबो गोबां गाज्रि गाज्रि कमेन्टस फैलाबायो। मा साननानै कमेन्टसखौ होयो मिथिया, मालाबा भुलजोंनो मोनसे मोननै नङा जाया मा जायोबो, बे भुलखौनो लानानै मानसिफ्रा मालाबा बिराद गाज्रि सोंखारनानै कमेन्ट हरो, आरो मालाबा भुल गैथाराखौनो बिराद नायगिरलाबायनानै माने भुल नायगिरथारनो लुगैनानै ओरैनो माने नेगेटिभ कमेन्ट हरलाबायो। अब्लाना गोसोआ बिराद गोसोआ बायो, आरो बानायालासिनो जिरायना थाबासो गाहाम जागोन नामा ओरै मोनसे साननाय फैखाङो आरो। जोंबो बिदिनो जायो। जोंबो निउस पर्टेल सालायदो, माने ओरैबायदि गाज्रि नेगेटिभ माने माखासे माने वार्डफोर माने सेन्टेन्सफोर बाहायनानै जोंखौ माने समाल'सना खालामो। एखमबाथ' ओरैबायदि जायो, जोंनि जि अंग माने जायखौ जोङो माने मख'वा, बेबायदि वार्ड बाहायनानै जों माने गाज्रि माने कमेन्टफोर हरलाबायो। अब्लानिया जों सानखाङो जे माने मा निउस पर्टेल सालायनो, माने जोंनि मानसिफ्रानो जोंखौ माने एसेबो जुदि माने एनकारेजमेन्ट होआबा, आरो गोरोन्थि जानायाव समाल'सना खालामनायखौ जोंबो बेखौ माने बरायनानै लायो, गोजोननाय मोनो। खिन्थु नंथारै खोथाखौनो जानला मानला कमेन्ट होयोबा मा होयोबा जों बिराद माने दुखु मोनो आरो। दा बेबायदि आरो, दा नोंथांमोननि बेलायावबो हयथ' बेबायदि जायो। बिदिनो सेम जायो। माने मालाबा गोसोआ बायो। माथो दा नै माने बर'आ माने सेटेलाइट चेनेल गैया। जों दिनै मथा-मथि माने दा निउस पर्टेला माने 18टा 20टासो जाबाय बा बर'फोरनिया, आरो बै 18टा बा 20टा निउस पर्टेलनि जायफोर दैदेनगिरिफोर बा जोंनि रिपर्टार्सफोर, बिथांमोनखौ जों दरमा होआ, जों बिगोमाफ्रा दरमा लाया, ओरैनो माने फ्रि जों माने बेबायदि माने ससियेल सार्भिस बायदि जों खामानि होगासिनो दङ। दिनै नोंथांमोना मिथिगौ जोंनि निउस पर्टेला मा खामानि मावगासिनो दङ।
सोरबा माने अनलाइन क्लास होदो डिजिटल क्लास होदो सोरबाया अनलाइन माने डान्स कम्पिटिसन होदो सोरबाया अनलाइन माने लिटारेरि कम्पिटिसन होदो दा अनेक बेबायदि जोबोद मोजां जादों बे दा सेटेलाइट चेनेलफोर एसामिस जिथु सेटेलाइट चेनेलफोरा बिथांमोनाथ' एकदम माने बैसागो माने बिहु मोसानाय बिथांमोननिखै बैसागोखौ होआ डिसकासन एरै माने एजुकेसननि डिसकासन पलिटिकेल डिसकासन इकनमिक डिसकासन प्रेजेन्ट सिचुएसन बायदिसिना सिचुएसनखौ लानानै बिथांमोना डिसकासन खालामो दा बेवहाय जों एखमबा जोबोद दुखु मोनो आरो बै गाज्रि कमेन्ट होग्राफोरखौबो जों मिथिगौ सोर होयो मानसिफोरखौ डिटेल्सबो मिथिगौ जोङो सोर होयो दा बे जाबाय मा माने हमनानै ला 16निफ्राय बा 18निफ्राय माने 25 बोसोर बा 30 बोसोरनि सिंनि मानसिफ्रा बेबायदि गाज्रि कमेन्ट होयोना जों मिथिगौ दा बेखायनो आं रिकुवेस्ट खालामनो लुबैयो जे नोंथांमोना जुदि माबाफोर बुंनांगौ दङबा पजिटिभ बा कन्स्ट्राक्टिभ बेखौ जों बुंनांगौ दा नोंथांमोननोबो हयथ' आं बुङो इउटिउबारफोरखौबो इनकारेज होनो थाखाय दिनै जेब्ला नोंथांमोन थाबाय बिएम सोदोब थाबाय डक्टर आलफ्रेड थाबाय माने गिदिर इउटिउबारफोर दङ दा बे इउटिउबारफोरखौ माने जाहाथे इनकारेजमेन्ट होयो जोंनि माने इयुन जोलैया जोंनि लाइमोनफ्रा बा निउज पर्टेलफोरखौ जाहाथे जोंखौ इनकारेजमेन्ट होयो माने अब्लानिया जोङो गोबां माने बायदिसिना खामानि मावनो जोङो मोनजोबो बांसिन भिउआर्स फैनाय बा जिखुनु भिडिअ बनायबाय भिडिअ बनायनि मादाव बांसिन कमफर्ट माने एकदम गावखौ फिल खालामनाय बेबायदि भिडिअ नोंथाङा होफेरबाय नामा एक्चुअली बेयो मोनसे बाथ्रा बुंनांगोन कन्टेन्ट लाना कन्टेन्ट भिउफोरा खम बारा जायो खम बेसि जायो आरो स्पेसियली जोंनि बर' हारिनि गेजेराव इडुकेसनेल कन्टेन्टफोरा एकदम भिउ जाथारा भिउ जाया आं नायदों नैखौ बे बड'लेण्ड रादाबा होदों ओमफ्राय एनि एड होदों जोंबो होदों नोंथांमोना एसेमाव होदों आं नायदों बिराद माने भिउआर्स खम आरो भिउ जाथारा खिन्थु ओरैबायदि माने जायखौ माने मा होनना बुङो मोनसे बानि टपिकफोरखौ लानानै रायज्लायोबा बा नेगेटिभ मोनसे माने कन्ट्रोभार्सियेल डिसकासनफोर जायोबा बिराद नायो बे मोनसे आनफरचुनेट होनना बुंनाय बिराद आनफरचुनेट ओरैनो दा थेवब्लाबो आं नागाराखै मानोना आंनि उद्देश्यआ बेनो नालाय आं सोरबा 1000 जन मानसिनि लाब जानायखौ आं नागिराखै सोरबा सासे सानैयानो लाब जायो खोमा आंनि टारगेटआ आरो मा कमेन्टबो हरो आंनो माखासे सार नैखौ होनायबा हामगौमोन आङो सोरबा सासे सानै रिकुवेस्ट खालामहरबानो बिनि थाखाय भिडिअ बानायना हरो सार नैबेखौ इंराजियाव मा बुङो येस आङो सानै साथाम बुंहरबानो कमेन्टआव लिरहरबानो आङो भिडिअ बानायो आচ্ছা नोंथाङाथ' इंलिसावसो बांसिन खालामो बांसिनानो मिडियामा मा नोंथाङा आं मिडियामाथ' बर'आवनो बर' मिडियामनिनो स्टुडेन्ट आङो थेवबो आं इंलिसाव बानायो आरो दा इंलिसाव माने आं मिथिनायावथ' नोंथाङा इंलिस हिन्दी एसामिस माने बर'आथ' थाखाबाय बांलाबो एसे रोंगौ होनना मिथिगौ बांलाखौ आङो ओमफ्राय एसे माने गोबांखौनो मिथिगौ थेवब्लाबो जेनेबा बेखौ आं मिथिगौ आरो जोबोद मोजां बाथ्रा ओरैनो नोंथाङा बांसिन इंलिसखौ बांसिन मोजां मोनो आं इंलिसखौ बांसिन मोजां मोनो आं इंलिसखौ आं कम्फर्टेबल फोरोंनो हायो आरो जथेस्थ' आं फोरोंनो हानाय आं सानना लायो गावखौ इउटिउबार हिसाबै नोंथाङा दा गावखौनो बेसेबां साक्सेसफुल इउटिउबार होनना सानना लायो आं दा एक्चुअलि साक्सेसफुल होनना साननानै लाया आं साक्सेसफुल नङाखौ होनना बुंनांगोन मानोना आं मोनसे कन्टेन्ट होयोबा आंनि कन्टेन्टफोरनि भिउआ इडुकेसनेल कन्टेन्ट होयोबा आंना 2000 3000 4000 5000 जायो होमबा हिसाबाव नायनो थाङोबा फेमास होननाय सोदोबा आंजों गोरोबहागोन बायदि मोनना लायो आरो खिन्थु आं मालाबा आं बेखौ बुंनांगोन आं इडुकेसनेल कन्टेन्टनि बादैबो आं मालाबा बार्निं टपिक्सफोरनि सायाव आं कन्टेन्ट बानायो आरो जेब्ला बार्निं कन्टेन्टनि टपिक्सनि सायाव कन्टेन्ट बानायगोन आंनाबो भिउआ खारा नङा खारो 30,000 50,000 60,000 गाहाम खारो बेबायदि आरो थेवब्लाबो आंनि बियो टारगेटआ आंना बेफोरनि नङा आंना जाबाय टारगेटआ इडुकेसनेल कन्टेन्ट होनाय आरो ओरैनो बै जे कन्ट्रोभार्सियेल माखासे जे माने कन्टेन्ट बानायबा भिडिअसफोर बानायबाय दा बेफोराव बै जायखौ लानानै बानायदों बेफोरनिफ्राय माब्लाबा थ्रेटेनफोर मोनबाय बायदि नामा दा आङो बे एक्जेक्ट मानसिफोरनिफ्राय आं थ्रेटेन मोनाखै खिन्थु ओरैनो साधारन मानसिफोरा ना बैफोर मानसियानो साधारन मानसि जानानै थ्रेटेनिं खालामदों कमेन्ट होयो ओमफ्राय बावैसो आं नाम मेनसन खालामनो लुगैयाखै आङो रिसेन्टलि मोनसे कन्ट्रोभार्सियेल भिडिअ बानायदोंमोन बे आंनो पार्सनेल इनबक्सआव हरनानै आंखौ बहुत माबा माबि बुंहरदों थ्रेटेनिं टाइपजों बुंदों आरो आं खिन्थु मोजां रायज्लायदों आङो रागा जोंबाबो आं रागा जोङाखै आं रायदों नालाय आंनि साननायाव बेखायनो आङो बेखौबो मोजां रेसपेक्ट होना रायज्लायदों आरो जाय मानसिया आंखौ इनबक्सआव थ्रेटेनिं बायदि मेसेज लिरहरदोंमोन आंखौ बियो बुंदोंमोन नोंथाङा बिपद दङ खिन्थु नोंथाङा होनना बुंहरदों आरो ओमफ्राय आं मोजाङै रायज्लायबाय थानायसै आरो थेवबो जेबो जायासै बिदियासै बिथाङा केस होयोब्ला मा जागौमोन केस होयोबाथ' आंहा पइन्टस दंमोन आंहा स्ट्रं पइन्ट दंमोन आरो
आङो पइन्ट्सखौ लानानैसो आङो भिडिअखौ बानायदोंमोन आंबो एगेन्स्ट गसंथिगौमोन ओरैनो नोंथाङा माने इउटिउबाव जितु भिडिअफोर होयो दा भिडिअफोर होनायाव नोंथाङा गावखौनो माबायदि प्रिपेयार जायो बेवहाय जे जिखिना माने कन्ट्रोभार्सियेल माने टपिकफोरनि सायाव डिसकासन खालामो आच्छा कन्ट्रोभार्सियेल जेबो कन्टेन्टनि सायाव भिडिअ बानायोब्ला आङो हयथ' बिन डिटेल्सखौ आङो नेटआव नायनानै लायो नेटआव मोननाय जुदि मोनथावथाव जुदि साबजेक्ट बा बियो नेटआव नायनानै लायो आरो नङाबा आङो मोनसे रिलायेबल सर्सनिफ्राय आं बेखौ मिथिनो नाजाग्रोयो आरो मिथियाबा आं एकदम क्लियार भिउ आं बे कन्टेन्टनि सायाव गैयाबा आं मालाबा भिडिअ बानाया आं बेफोरबायदिसो बानायो ओरैनो नोंथाङा बेनि बादैबो जेखिना माने भिडिअसफोर बनायदों दा बे एजुकेशननि सायाव नोंथाङा जेरै भिडिअ बानायदों दा भिडिअ बानायनायाव गार्जेन बा स्टुडेन्टफोरनिफ्राय नोंथांजों बेबायदि माबाफोर कन्टेक्ट बा माबाफोर बेबायदि रायज्लायहरनाय जायो नामा जे नैबे भिडिअ मोजां जादों बा बेखौ ओरै खालामनांगौ बा साजेसननि थाखाय बिदि भिडिअ गोबां फैयो आं ओरै क'क्राझार ओरै धेमाजि आरो उदालगुरिफोरनिफ्राय आं माने मथा मथि एन्टार बिटिसिनिफ्राय आङो खोब नङाबाबो सासे सानै बेबायदि मानसिफोरनिफ्राय आङो साजेसन मोनो आरो बाख्नायनाय मोनो अब्लाना मोजां मोनो आरो दावगालांनो साहस मोनो आङो ओरैनो इउटिउबार हिसाबै नोंथांनियाथ' मान्डेज जादों औ मान्डेज जादों ओरैनोथ' फैसाफोर मोनो नामा बिदि बानायबा फैसाथ' बाहाय मोनला मोनो गेजेर गेजेर बाहाय मोनला मोनो खोब नङा जथेस्थ' नङा आरो बेजोंनो खायसेया सानो गाज्रि कमेन्ट हरग्राफोरा आरो फैसा खामायनो थाखाय नोंसोर भिडिअ बानायदों नाथाय कमेन्टआ जाबाय बेयो एक्सेप्टेबल नङा फैसा मोननो थाखाय भिडिअ बानायनाय जाया फैसा मोना माहानै माहाथामजों बाहाय मोनो नेवमान जेबो जाया आरो मोनाबाबो सोलिनो हायो आरो रिसार्चनि फैसा आरो दा बेखौ मोननायनि थाखाय भिडिअ बानायदों बे नङा आरो गोबाङानो सानो जे माने भिडिअ बनायोब्ला माने बिसोरो फैसा मोनो बेनि भिडिअखौलाय मानो नायनो बिनियावसो फैसा होगोन बिदि सानो गोबां दा जोंनि निउसखौबो बिदि दङ गोबां मानसियानो माने सानो जे बेखौलाय मानो नायनो जोंनाथ' मालाबा माने निउसनिया जों इउटिउबाव होनाया बिराद खम जोंनिया मालाबा 300 400 जायो आरो मालाबा ओरैबायदिबो दङ 1 इयरनिबो सायाव थांनाय दङ बेबायदि भिडिअ दङ 70-80 फैयो मालाबा ओरैबायदिबो दङ माने 1000नि सायाव थाङा बेबायदि भिडिअ दा ओंखायनो एखमबा सानो जे माने जोंनि मानसिफ्रा जुदि जों जिमान मानसि दङ बर'फ्रा बहुत मानसि दङ आरो मबाइलाथ' न'खराव बेसेबां सासे मानसिनियाव गंसे थाथारो आरो सेंग्रा मानसिबाथ' गंनै गंथाम थायो दा बिसोरनो जिहेतु इउटिउबाव माने थाखायो इउटिउबखौथ' बयबो नायखायो दा बयबो जुदि नायोबा जोंनि जेसेबां बर'फोरनि इउटिउब दङ बा ओरै माबा दङ निउस पर्टेलफोर दङ बिथांमोना बिराद माने जौगानायाव जागोन दा ओरैनो मोनसे अजद मोनसे फैदों आं नुदों जे बर'नि बा एक्ट्रिस बा एक्टरफ्रा माने अमा माने संनाय ना संनाय माबा बुंनाय माने बिदिल' भिडिअ बनायो होननानै अनेक भिडिअ बनाया होननानै दा बिनि सायाव मा बुङो नोंथाङा आङो बिनि सायाव मोजां पइन्ट मोनसे बुंगोन होनना साननानै लादो बिदि सोंथि सोंबा सोरबा सोङोबा आं सानबाय थामारदोंमोन बेखौ सोरबा सोंगोन खोमा होननानै चेनेलावल' नङा ओरैनो लामाफोरावबो सोरबा सोंगोन खोमा होनना सानबाय थामारदोंमोन आङो बे बेलायाव मोनसेल' साजेसन होनो सानो जिहेथु एक्ट्रिसफोरा बेसिकलि जों नुनो मोननाय बायदिब्ला आरो दा एक्ट्रिसफोरा जोंनि फेमास एक्ट्रिसफोरा संनाय खावनायनि सायाव भिडिअ बानायनाय आंहा बिनि सायाव मोनसे अजद दं बे अजदा खोब नेगेटिभ अजद नङा बेयो साजेसन बायदिबो जागोन बे एडभाइस नङाब्लाबो थारमाने बे ओंखाम संनायखौथ' जोंनि बर'फ्रा रोंजोबखायो अमा बेदरजों अनलाजों एवनायखौ जों बर'फ्रा गासैबो रोंजोबखायो मेक्सिमामानो सेंग्रा गथ'फ्रा रोङाबो जानो हानाय खिन्थु जायफ्रा ओंखाम संनायाव मुखुब जाबाय थाखायो बिसोरो बेबायदि ओंखाम संनायखौ रोंगौ खिन्थु बे कन्टेन्टआ बिराद जोंनि थाखाय प्रयजन जागोन जेब्ला जोङो बै कन्टेन्टफोरखौ हिन्दी एबा इंलिश एबा एसामिस अब्लाना खिन्थु बै एसामिस मानसिफ्रा बा जायफ्रा बर' बुजि मोना गुबुन स्टेटनि रायजोनि हादरनि मानसिफ्रा जेब्ला जोंनि जानाय लोंनायखौ नुयोब्ला बिसोरो थारमाने ट्राइबेलफोरनि लार्जेस्ट ट्राइबेल भारतनि बिसोर बेबायदि सङो आमेरिकानि मानसिया नुयोब्लाबो बिसोरो बेखौ बुस्थुखौ नायगोन आरो जोंबो संना नायनो ट्राइबेलफ्रा माबायदि जायो बिराद हेल्पफुल जागोन आरो बेयो जुदि बे कन्टेन्टखौ गुबुन रावाव बानायोब्ला
आं बेखौनो साजेसन होनो सानो बिथांमोननो very good suggestion बर'नि सासे मुंदांखा इउटिउबार बिथाङा मोनसे साजेसन होदों जे आंबो बेखौनो सानदोंमोन जे जों बर'नि जे माने माइ गायनायखौनो बुं माइ गायनायखौनो बुं ना गुरनाय बुं ओंखाम संनाय बुं बा बेदर संनाय बुं बा बहाबा थिंख्लि मिख्लि देनाय माबा अनेक माने बेबायदि भिडिअफोर जायफ्रा बानायदों बिथांमोना जुदि एसामिसाव बानायब्लाबो एसामिसाव बानायब्ला बिराद माने मोजां जागोन हेल्पफुल जों जागोन एसामिस मानसिफ्रा दाबो जोंनि गोबां माबाफोरखौ मिथिनो मोनो दा हिन्दी इंलिसाव जुदि बानायोब्ला दा जोंनि बर'फ्राथ' हिन्दीखौ हायो इंलिसखौ बारा हायाबाबो एसामिसखौथ' हायो जाहादालागै जा जुदि एसे दा जोंबो जेनेबा माने मोनफा मोनफा जोंहाबो गोरोन्थि जादों थेवबो जों बानायो दा बे आरो ओंखायनो माने आंनिफ्राय रिकुवेस्ट एसएम निउसनि जानानै जायफोर माने एक्टर एक्ट्रिसल' नङा जायफ्रा माने बेबायदि माने बेबायदि कन्टेन्ट होयो बिथांमोनखौ माने बिथांमोना बर'आवबो बानाय बर'जों लोगोसे जाहाथे हिन्दी इंलिश एसामिस बा गुबुन बर'नि बादै गुबुन रावाव जाहाथे बानायो बेखौ रिकुवेस्ट खालामबाय आरो नोंथांमोनखौ जोङो गाज्रि साननानै बुङाखै मोजांनि थाखाय बुंदों कारन जोंनो नांगौ बिदिखौ नांथारगौ जोंनो एकदम इम्पर्टेन्ट जोंहा माने इउटिउबाव जोंखौ नङा होमबा बर'नि फुडस बर'नि नङा होमबा माने एग्रिकालचार बा एग्रि सेक्टरनि बायदिसिना बिथिंखौ जाहाथे जोङो माने माबा खालामनो हायो जोङो नङा होमबा कन्टेन्ट होनानै जोंनि हारिखौ माने एसे माने जौगाहोनो हायो दा जोंबो निउस पर्टेल खालामनायनि कारनाथ' बेनो बर' रावा ओइथिदोल' हाबबाय जों मानो मिडिया लाइनाव बर'जों कुइसन खालामनो मोना बर'जों मानो सोंनो मोना बर'जों मानो जोंनि माने जों बर'जों रायज्लायनो मानो मोना दा जों जि बाथ्राखौ रायज्लायबाय थादों माने सेटेलाइट चेनेल एसामिस सेटेलाइट चेनेलजों जों रायज्लायनो मोनगोन नामा जोंथ' मोननाय नङा जोंनि रावा इथिदोल' हाबबाय जों बेखौ आपग्रेसन खालामनो थाखाय अकल बोहि कलमावल' लिरबा जानाय नङा जों लिरनांगोन बोहि कलमावबो खिन्थु नैबे जे नङा होमबा गणतन्त्रनि चतुर्थ स्तम्भ होनना बुंदों दा बेवहायबोथ' जोंनि जायगा मोननांगोन नङा होमबा लग'खौ लाना जों सोंनो थाङो लिडारफोरनाव बर'जों एन्सार होयो नङा होमबा बेसे गोग्गाथाव जोंनि हारिनि थाखाय दा ओंखायनो इउटिउबार नोंथांमोनाबो बर'जोंबो बनाय बेजों लोगोसे गुबुन रावावबो नोंथांमोना जुदि बानायोब्ला बेफोरबायदिखौ आरो खायफाखौ बर'जोंनो बानायनांगोन बै गुबुन हारिनि माखासे मिथिखौ ट्रेन्सलेट खालामनानै बर' खालामनाय बायदि खालामनांगोन आरो दा थिग तेनेकुवा दा ओंखायनो नै आलफ्रेड मोना बा नोंथांमोना माने बा जेरैबायदि बानायो माने बर'खौ माने इंलिसाव लाङो बा माने मा होनना बुङो एसामिसाव बानायो हिन्दीयाव बानायो थिग बेबायदि बानायोब्ला जोंहा जथेस्थ' माने लाबा लाब जागोन होननानै आं सानो दा ओरैनो जोङो जोंनि जे नैबे माने प्रेजेन्ट सिटुएसन बे प्रेजेन्ट सिटुएसनाव नोंथाङा जे कन्ट्रिभार्सियेल माने माखासे टपिकखौ लाना सावरायो दा जोंनि लाइमोनफ्राथ' बिराद एक्सट्रिम दा बेखौ नोंथाङा भिडिअ बानायनायाव नोंथाङा माने बैफोरखौ साना नामा जेनेबा जे भिडिअ बानायोबाथ' गाज्रि मोनसे कमेन्ट फैगोन बा सोरबा माबा मोनसे बुङो बिदि साननाय फैयो नामा आच्छा बेखौ माने गाज्रि कमेन्टआ फैखाथारनायखाय फैबाय थाखायो नालाय मोनफ्रोमबो भिडिअ मोनसे ना मोनसे फैखाथारो नालाय बिखि एसे बिखा रोजा बायदि जालांबाय आरो भिडिअ बानायनायनि सिगाङावनो प्रिपेयार जाखायो आरो गाज्रि कमेन्ट फैखागोन बेयो ओरैबाबो होननानै दा बेखौ माने भिडिअ बानायनायनि सिगाङावनो प्रिपेयार जानानै बानायखानाय जायो आरो गाज्रि कमेन्ट फैखागोन आरो बे गाज्रि कमेन्टखौ लायोबाथाय सासे बा सानै खिन्थु मोनसे बाथ्राखौ लानानै गोजोननाय लायो आङो गाज्रि कमेन्टआ मोनसे मोननैल' फैयो खिन्थु मोजां कमेन्टसा बहुत बुरजा फैयो नालाय आरो बे बुरजा कमेन्ट मोजां माने मोजां लाइक फैनायखौ लानानैनो साहस मोनसे लायो आरो गोसोआव साननाय लाफिनो आरो सानैल'सो गाज्रि कमेन्ट हरदों 100 जानो मोजां कमेन्ट हरदों नाथाय बे जाम्बाखा खोमा ओरै मोनसे गोसोआव साननाय फैयो आरो आरोबाव मोनसे जोंनि माने जोंनि गेजेराव माने जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे बा माखासे माने नेगेटिभिटि माने देखायो बा दिन्थियो जोंनो बा जोंनो बुङो बा कमेन्टफोराव होयो माने जोंनि इउटिउबारा माखौबा मोनसे भिडिअ बनायदोंब्ला माने बियो बायास भिडिअ जोंना निउस पर्टेला माखौबा मोनसे भिडिअखौ बानायोबा जोंखौ बुङो माने बे चेनेला बायास बियो BPF नि बियो UPPL होनना बुङो दा नोंथांनि बेलायाव बेबायदि जायो नामा आंनि बेलायाव जायो आंखौथ' आं सानना लायो बे बेलायाव जाय आं रावखौ बुंनो मुथ'आ दा सोरबा UPPL नि मानसिया कमन बाथ्रा बुङोबा UPPL नि मानसिया UPPL नि गोसोमनि रावखौ मोनना लायो आरो BPF नि मानसिया BPF नि मानसिखौ मोनना लायो आं किसुमान मिडलआव जाना बाथ्रा बुङोबाथाय आं रिसेन्टलि मोनसे भिडिअ होदोंमोन आंखौ बुंदों सासे मानसिया रायहरदों गाज्रि होनना बुंहरदों
नोंथ' BPF सो होनना बुंदों आंखो नोंथ' BPF सो होनना नोंथाङाथ' आं मिथिनायाव BPF बो नङा UPPL बो नङा आं मिथिनायाव बिदि जेबो नङा आङो दा आं मिथिनायाव जिहेथु जायगानि मानसि हिसाबै बा आं मिथिगौ नोंथाङा UPPL बो नङा माने BPF बो नङा आरो बेबायदि पलिटिकेल जों माने पलिटिकेल पार्टिनि मेम्बार नङा दा अबेबा बिदिनो कन्टेन्ट बानायनायाव दा जोंबो बिदि जायो एखमबा जोंखौ ओरैबायदि कमेन्ट हरो जे बि माने एकदम BPF नि गुन्दै जानाय बुंसै मालाबा ओरैबायदि हरो जे UPPL नि गुन्दै जानाय खिन्थु बिराद दुखु नाङो एखमबा मा जायो जे अबेबा हमना ला प्रमद बर'आ फैदों प्रमद बर'आ फैदोंबा जों मिथिबाय जे प्रमद बर'आ बेयाव फैदों होननानै खिन्थु जोंखौ खेबसेबो फनबो हरा जोंखौ लिङाबो आरो बे थांब्लाबो मालाबा मोजां रेसपन्स मोनैनि थाखाय नेक्स्ट बार बेयाव थांनो बायो जिरायनो होआ खिन्थु सेटेलाइट चेनेलनि सांबादिकफोर थाङोबा रिपर्टार्सफोर थाङोबा बिथांमोनखौ जिरायनो होगोन दै होगोन साहा होगोन बाइकनि खरसा हरगोन नाथाय जोंनि रिपर्टार्सफोर थाङोबा जोंना उन्दै नालाय माने बिदि दा BPF नि मिटिङाव थांबाय धरलो हाग्रामा फैदों दा हाग्रामायाव फैनायाव जेनेबा हाग्रामानि मिटिङाव जोंखौ लिङासै सिगां खेबसे लिंबाय हमना ला बेयाव मोजां रेसपन्स मोनासै नेक्स्ट बाराव थांनो बायो थिग बेबायदि जोंनि सांबादिकफोरा मा जायो माने आरो बर' निउज पर्टेल होननानै गोबां दैदेनगिरिफोर गोबां पार्टी गोबां माने संगठनफोरा दाबो एक्सेप्ट खालामनो एसे टान मोनो आरो खिन्थु जों मिथिगौ दायो जों जेखिना खामानि मावगासिनो दङ माने बर'फोरनि थाखाय दिनै बहाबा दलं बायदों बहाबा बेमार आजारजों असुबिदा जादों बर'फ्रा मैदेरजों माने आक्रमण खालामजादों बायदिसिना निउसफोरखौ जों खिन्थु कालेक्ट खालामनानै दिनै जोङो माने फोसावगासिनो दङ बै खरंनिफ्राय बेखौ खालामगासिनो दङ दा ओंखायनो आं सानो आं रिकुवेस्ट खालामनो लुबैयो सोरबा जुदि बायास मावदोंबा बेखौ नोंथांमोना मिथिखागोन खिन्थु जों जिहेतु बायास बेबायदि जोङो मावफेराखै बुंफेराखै खालामफेराखै आरो जोंखौ बुंनायनि नोंथांमोना हयथ' नङा होमबा आरो बेबायदि बुङा जे सोरबा जुदि बायास नुदोंबा बिथांमोनखौ मोजां साजेसन होनो जे नोंथांमोना नैबे जे निउसखौ होदों बे निउसआव जों एसे बायास बायदि नुदों नोंथांमोना नेक्स्ट टाइमाव नैखौ सुद्रायनानै बेखौ ओरै खालाम इउटिउबारफोरखौबो बुं जे नैबे भिडिअ जोंहा एसे आपुथि दङ नोंथांमोना नेक्स्ट नोंथाङा नैबे भिडिअखौ ओरै खालामनानै इउटिउबारफोरखौबो साजेसन होनो हायो मोजां आइडियास माने शेयार खालामनो हायो जोंनि कन्टेक्ट नाम्बारफोरा थायो फन खालामना बुं हेलौ फंबाय बा आदा नैबे निउसखौ जोङो माने साबजानाय मोनाखै नोंथांमोना माने जोंनि निउसखौ मानो फोसावा दा बेबायदि आरो खायफा संगठन राजनीति दलफोरजों जोंखौ लिङा दामाने लिङाबा जों निउसखौ बोरै मोनगोन जों खबरखौनो मिथियाबा जोंबोथ' मानसिसो ना मिटिं जाखांनायनि उनावसो माने फेसबुकाव फैयो आमुगाव मिटिं जादोंमोन होननानै दा बेनि सिगां जों मोननांगोन होमबासो फोसावनो हागोन जोङो दा बेबायदि आरो दा नोंथांमोननि बेलायाव हयथ' बेबायदि माने माखासे माबाफ्रा हयथ' जागोन दा ओंखायनो लास्ट टाइम नोंथाङा माने इउटिउबार हिसाबै नैबे समाव माने जोंनि स्टुडिअनि गेजेरजों बर' रायजो राजा बा जोंनि जि मोनसे माबा थासारि बा इउटिउबार हिसाबै नोंथाङा मा मोनदों बेनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंनो लुबैयो नामा लास्टआव आं बेखौनो बुंनो लुगैयो इउटिउबार जानानै आंहा गोबां लाब जादों आरो गोबाङाबो आंनिफ्राय लाब जादों होनना सानो मानोना गोबां स्टुडेन्टफ्रा आंनियाव सोंहरो माबा माबि इंराजि आं स्पेसियेल इंराजिनि माबा फोरोङो नालाय इंराजि ग्रामार इंराजि रायज्लायनाय आरो बिथांमोनाबो लाब जादों प्लास बिथांमोननिजों लोगोसे आंहाबो लाब जादों आंहा सानैसो मानसिजों मिथिजादों आंनि गोरों आंनि मा रोंगौ आं एक्सपार्ट नङाबा आं जि बाहाय रोंगौ बै बाहाय रोंनायखौनो आं बिलाइनो एक्सप'ज खालामनो थाखाय मोनसे प्लेटफर्म मोनदों आरो बेनिखायनो आं खावलायनो लुगैयो जायफोरा गाज्रि कमेन्ट हरो जाहाथे बिथांमोना गाज्रि कमेन्ट हरा मानोना जोंहा बेयाव बिराद दिन बांला खानो थाखाय जों इउटिउबार बानायाखै जों सोरबा लाब जागोन खोमा जोंनि बाहाय रोंनायखौ सोरबा बाहाय रोङिया रोंगोन खोमा बेखौ साननानै जोङो इउटिउबाव कन्टेन्ट होयो जाहाथे बेनिखायनो जोंनो गाज्रि कमेन्ट हरा नांथारगौ जायोब्ला पजिटिभ कमेन्ट हरबाथाय जों रिप्लाइ खालामो बेखौनो बुंनो लुगैयो बे समाव जोंजों लोगोसे जोंनि स्टुडिअ बर'नि सासे मुंदांखा इउटिउबार LK प्रडाक्शननि बिगोमा बिथाङा जोंनो गावनि गोनां समखौ जोंनो होबाय आरो बिथांनि गोसोनि साननाय माखासे बाथ्राफोरखौ जोंनि सोंनाय बायदि बिथाङा फिननाय होबाय आरो बे गोनां समखौ होनायनि थाखाय नोंथांनो साबायखर जासिबाय साबायखर जासिनानै दिनै जोंनि जि नैबे सावरायनाय आयदा माने इउटिउबार आरो माने नैबे माने मा होनना बुङो निउस पर्टेल बे मोननै आयदानि सायाव जों सावरायनाय लादोंमोन आरो बे आयदाखौ जोङो बेखिनियावनो फोजोबबाय आरो जोबथारनायाव नोंथांनो खेबसे खुलुमनाय जासिनानै जोंनि आयदाखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों